हेल' एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। नै नायदो माबायदि हासिब लानानै थाबायलाबाय थायो। नों मासिबां गेलेखो हो? मासिबां गेलेखो अंनम'आव? दुम होनगोन एसेबो बुजिया। गोलोमफ्रुजोब्बाय गेलेनानै। फैबावा नुवाखै? फैदा फैदा नुवाखै बा खुसिसो जालायबावदों नुवाखै बा बा फैया नुवाखै खारबावबाय नुवाखै खुसि मोनदों बियो गेले मोनदों। एलाय थांला फैदा फैदा फैदो जाबाय। गेलेनानै दुगैबाय नै दाना। दैयावबाथाय मासिबां मोजां मोनो बियो। गोलोमजोब्बाय जाबाय जाबाय गगा मोनो। दुगैबाय ना दा समाव दुगैबाय।